माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान भिडिअ मा नोंथांमोना थाम्बनेलखौ नायना मोनथिखाबाय जानांगौ नङा होमबा दिनैनि सावरायनो गोनां बाथ्राया बेनो सासे इउटुबार आरो सानै फेसबुक पेज सालायगिरि बिसोर साथामखौ FIR होनाय जाबाय माने केस होबाय बिसोरो सोर सोर होनोब्ला एनिथिं एमजे इउटुबार ओमफ्राय मैथाजों ना गोरान फेसबुक पेज सालायोमोन ओमफ्राय आरो सासेया मा होनो जावलियासो आं दा बिसोर साथामखौ FIR होदों बेखौ मानि थाखाय FIR होदों माने बिसोर साथामखौ मानि थाखाय FIR होदों नोंथांमोना नै स्क्रिनाव नाय आं फरायना खिन्थालांनि बर' आइजो लिरगिरि गौथुमा थांनाय 13 जुलाइ 2022 इं खालार खालि माखासे इउटुब आरो फेसबुक पेजफोराव जोंनि मानगोनां बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा डक्टर लाइस्रि महिलारी आरो प्रफेसर इन्दिरा बर' साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो बर' आइजो लिरगिरि गौथुमनि लेङाइ आफादगिरि बिथांमोननि सावगारिखौ लानानै माखासे गियान गैयै साननो हनो रोङै इउटुबार आरो फेसबुक पेजनि बिगोमाफोरा मानहानि खालामनायखौ नोजोराव गोग्लैदों बिथांमोननि बेबायदि जाथाय खालामनायखौ बर' आइजो लिरगिरि गौथुमा गोख्रों रावजों सोंखारदों आरो गेदेमा बिथांमोनखौ सावगारिजों लोगोसे लाजि फोनांनाय आरो मानहानि खालामनायनि थाखाय गाहायाव होनाय इउटुबार आरो फेसबुक पेजनि बिगोमाफोरनि हेंथायै IT एक्ट 2000 नि सिङाव एजाहार होनाय जाबाय से नाम्बाराव दङ एनिथिं एमजे इउटुबार मेन बेनो 2 जावलियासो आं फेसबुक पेज 3 मैथाजों ना गोरान फेसबुक पेज बिसोर साथामखौ दा नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ मानि थाखाय FIR होदों नाय बेयाव मेनलि जेनेबा बुंनो थाङोब्ला गोरोन्थिया बैसोर सानैनि जेनेबा एनिथिं एमजेआ गावनि गार्लफ्रेन्डखौ होदोंमोन आरोना जेनेबा इउटुबाव माने साबस्क्राइबारफोरनो भिउवार्सफोरनो खिन्थादोंमोन आंनि गार्लफ्रेन्डआ बेनो होननानै ओमफ्राय दा बेयाव बैसोर सानैसो गेदेमा सुबुंफोरनि सावगारिया दंफायोमोन आरो बेनिफ्राय दा एडिट खालामबाय बारु एनिथिं एमजेआ माने ब्लार खालामबाय फट'खौ ओमफ्राय सिगाङाव ब्लार खालामाखैमोन एनिथिं एमजेआ बिसोरखौ गेदेमा सुबुंफोर होननानै मोनथिगोन ना मोनथिया आं मिथिला खिन्थु बे थारैनो जेनेबा मिथियोमोनब्ला सिगांनो ब्लार खालामनांगौमोन दा बेफोरबायदि भाइरेल जानायनि उनाव एबा बयबो नुनायनि उनाव ब्लार खालामबा मालाय मा जानो नङा होमबा मोनसे खोथाबाव आरो जावलियासो आं आरो मा होनो ना गोरान माने मैथाजों ना गोरान दा बिसोर फेसबुक पेज सालायदों बिथांमोना मिम्स बानायदों गेदेर गोलावफोर दंफायोमोन थारैनो बेयाव मिम्सआव बेफोरबायदि गेदेर गोलाव थाफायोब्ला बयबो लाजिनाया फैयो नंगौ नों आं दिनै सोरखौबा गेदेर सुबुंनि सावगारि लानानै जुदि मिम्स बानायोब्ला सोरबाया दुखु एबा सोरनिबा गोसोआव आघात जाहैखागोन नङा होमबा दा बेनो खोथा गोबाङानो बुंदों जेनेबा FIR होनाया जोबोद मोजां जादों FIR होनांगौ बेफोरबायदिनो गोबां इउटुबारफोरा एबा गोबां बेफोरबायदिनो फेसबुक सालायगिरिफोरा गोबां बायदि जोंनि बर'नि गेजेराव एबा हारिनि गेजेराव गुबुंले बार होदों होननानै बुङो दा आंनि खोथाया बे नङा जे एनिथिं एमजे मोननि जानानै बाथ्रा बुंनाय दे नोंथांमोना थारैनो नंगौ एनिथिं एमजे आरो बिसोर साथामखौ जेनेबा FIR होनाया थारैनो जोंनि थाखाय जोबोद बाख्नायजाथाव आरो बेफोरबायदिनो खालामनांगौ जे इयुनाव गेदेर गोलावफोरखौ बाराद्राय माने मा होनो मानहानि खालामा दा नंगौ बेनो दा आंनि बुंनांगौ आंनि बाथ्राया माने आंनि साननाय बाथ्राया बेसो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि एसे एनै हमनाला एसे एनैसो सावगारि होफानायल'आवनो जुदि FIR होनो हादोंब्ला जेनेबा बेफोरबायदि सावगारि होफानायाव एबा थाफानायावनो जुदि बर' हारिनि थाखाय मानहानि आरो बर' हारिनि थाखाय मा होनो बेखौ आबां जाबां बखिनाय आबां जाबां जेनेबा बुंनायाव जेनेबा ना बै एनिथिं एमजेनि फारसे जाना बुंदों जेनेबा ना बेखौ बुंदों आरो जेनेबा सावगारि होफानायल'आवनो जुदि मानहानि खालामनाय होनदोंबा जोंनि बर' हारिनि गेजेराव मा सानदों जोंनि बर' हारिनि गेजेरावबो थारैनो जोंनि गेजेराव गोबां गुबुंले बार होगासिनो दं बेफोरखौ नुवाखै नामा आं गुरै खावलायदों आं एनिथिं एमजे आरो बिसोर साथामनि जेनेबा सानैनि मैथाजों ना गोरान जावलियासो आं बेसोरनि माने जानानै आं बाथ्रा बुंनाय नङा थारैनो बैसोरखौ लानानैनो बुंबाय आं नेक्स्ट आरो दंबावो इउटुबार आरो फेसबुक पेज सालायगिरि फेसबुक सालायगिरि
माने फेसबुक एकाउन्ट सालायगिरि गोबां दङ बैसोरखौबो FIR होनांगौ मानोना बैसोरो बर' हारिनि गेजेराव गोबां माने गुबुंले बारहुंखा माने गुबुंले बारहावा बारहोगासिनो दङ बैसोरो मा मोनथिगौना गोबां गावनि माने रां खामायनायनि बेलायाव माने भिउस मोननो थाखाय गोबां गाज्रि गाज्रि सावगारि गाज्रि भिडिअ होनानै भाइरेल खालामो गोबां आबां जाबां बाथ्रा बुङो गाज्रि रावजों भिडिअ बानायो बैसोरखौ मा FIR होनो गोनां गैया नामा जोंहा बर' हारिनि गेजेराव बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा थारैनो दङ गोबां बर' दैदेनगिरिफ्रा एसे बेखौबो नायनांगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां इउटुबारफोर ओंखारबाय गोबां फेसबुक पेज सालायगिरि ओंखारबाय गोबां फेसबुक एकाउन्ट खुलिनानै गोबां गाज्रि भिडिअ गाज्रि फट' गाज्रि राव बाहायनाय गोबां नुनो मोनबाय दिनैनि दिनाव बिगियान होनोब्ला मा बिगियान होननानै इउटुब चेनेलखौ बिगियाननिसो बियो फेसबुक पेजआ बिगियाननिसो बियो माने देहायारि बिगियान हमना ला आथोनारि बिगियान नङा होमबा बेफोरबायदि बुंनानै सिरि थाबा जानाय नङा सासे डक्टरा पार्सनेलि बेयो सिक्रेटलिसो मेडिकेलफोराव नायनाया दिनै डक्टर होननानै बे ससियेल मिडियाफ्राव गाज्रि रावजों गाज्रि भिडिअ लाबोनानै इदि होननानै बुङा नाथाय सासे इउटुबारा मा गावखौनो बिगियानगिरि होननानै जेनेबा आथिं बिगियाननि होननानै बैसोर मा आथिं बिगियाननि एबा देहायारि गोजोननायनि थाखाय भिडिअ बानायो बैसोरखौ FIR होना नामा बैसोरखौ जोंनि बर' हारिनि गोबां दैदेनगिरिफोरखौ आं गुरै खावलायो नोंथांमोना एबा सारमोना बैखौ एसे एक्सन लानांगौ नेक्स्ट इयुन जेनेरेशना मा जालांनो थांगासिनो दङ जोङो गुबुनखौ बुंला जोंनि हारिनिखौ गावनो दबथायनो नाजानांगोन दिनैनि दिनाव गोबां ससियेल मिडिया एबा गोबां इउटुब एबा इन्टारनेट जुगाव गोबां बायदि गाज्रि भिडिअ गाज्रि फट' नुनो मोनो नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव गाव जुदि बादा होलायाब्ला गुबुननिखौ बादा दोन जोंनियाव बेफोरबायदि गुबुंले बारहावाखौ जोंनो गावनो दबथायनांगोन एबा मा होनो बेखौ हमथानांगोन सुस्रांनांगोन बेखौ आं खावलायो गुबुनखौ बुंना लाब गैया जोंनि बर' हारिनि गेजेराव जों बर' रावजोंनो जोंनि गेजेरावनो बर'नि माबा मोनसे खनसे गोरोन्थि जानाय हमना ला भिडिअ भाइरेल बेफोरखौ डाइरेक्ट क्लियारलि बुङो गोबां माने हेगारस्रावना होयो फेसबुक एकाउन्ट इउटुबफोराव दा बैखौ एसे एक्सन लानांगौ आं सोरबा इउटुबारखौ मुं थांखिया खिन्थु गोनां जायोब्ला मुं थांखिगोन नोंथांमोना आरो मा इउटुबार दं बिदि गैया होननानै बुंब्ला आं डाइरेक्ट नोंथांमोननो फोरमान होनो हायो नोंथांमोननो मा चेनेला मा बायदि भिडिअ लाबोयो नोंथांमोननो आं खिन्थानो हायो आरो नोंथांमोनाबो जानांगौ मिथियो दा बेनो जोंनि गेजेराव बेफोरबायदिनि थाखाय गोनांथि गैया सोरबा आथिनारि बिगियाननि फारसे बेफोरबायदि इउटुबाव गाज्रि राव बुंनानै गाज्रि भिडिअ गाज्रि सावगारि होनानै सोरखौबा बिगियाननि बाथ्रा बुंब्ला बे मा जोंनि थाखाय साबजाथाव नामा बे मेगन सानाय नङा बेखौ भिउस मोनदों होननानै आं गाज्रि बुंदों एबा मेगन सादों बेनि बाथ्रा गैया बेफोरबायदि भिउस मोनदों होननानै जोंनि गेजेराव बेफोरबायदि गाज्रि भिडिअ गाज्रि रावखौ आरो बर'नि मा होनो मोनसे सोदोबखौ जों मोननै मोनथामजों बाहायो मोनसे सोदोबखौ जों गेदेर गोलाव एबा जों डक्टर आरो नों आं गेजेराव सावरायनो हायो नाथाय बैसोरो जाय बाथ्राखौ नों आं गेजेराव एबा ससियेल मिडियायाव नों आं गेदेर सुबुंजों उन्दैजों बाहायनो हाया बैफोरबायदि सोदोबखौ बाहायो बैसोर एसे हुसियार जानाया मोजां आरो बैसोर बायदिखौ FIR होनांगौ बेफोरबायदि गुबुंले बारहावा बारहोनायनि थाखाय जोंनि गेजेराव मा गाव एसे सानना नाय दिनै नों आं जेनेबा गथ' गथायनि फारसे साननांगोन नोंनि फिसाला दङ नोंनि इयुन जेनेरेसन जि गथ' गथाय फिसा फिसौनि इयुन जेनेरेसनखौ साननांगोन दिनैनि दिनाव मबाइलखौ सोर सालाया बयबो सालायो नाथाय बैसोर बायदि गाज्रि भिडिअ फैयोब्ला मा जागोन बेखौनो आं बुंबाय नोंथांमोना बेखौ एसे एक्सन लानांगौ आरो गोबां इउटुबारफोर दङ गेदेर गोलावफोरखौ माबा मोनसे रिकुवेस्ट खालामनायनि बेलायै माने गुरै रावजों बुंनायनि सोलाय गाज्रि राव बुंनानै एकदम नेग्लेक्ट खालामनानै बायदि भिडिअ लाबोयो रायजोनि जानानै बुंनाय बिसनिया दा बैसोरखौ एसे एक्सन लानांगौ आरो बेफोरबायदि बुंनो ना गेदेर गोलावफोरखौ जों सनमानै रिकुवेस्ट खालाम सोरखौबा बुंनोबा बुं रिकुवेस्टै खावलायनानै नङा होमबा दा बेफोरबायदि गाज्रि सोदोब बाहायनानै माबा मोनसे गाज्रि मिम्स बानायनायनिबो गोबां माबा दङ मिम्स बेफोरबायदि जाथावै आरजाथावै मिम्स बानायनानै गेदेर गोलावफोरखौ मान सनमान जानाय
गेदेर गोलावफोरनि निफ्राय गावजों गावनो एना एनि जालायनाय नोंबा नों आंबा आं जोंनि गेजेराव लाजिनाय होननायखौ खोमानानै होनाय ससियेल मिडियानि गेजेरजों दा बयनावबो मोनसे खोथा जेनेबा ससियेल मिडियायाव मोजां मोजां बुंनानै लायोब्ला गावनि गाज्रि आखलाबो मा होनो जेननाङो बेखौ मिथिगौ ना दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोजां मोजां बाथ्रा बुङो सोरबाया बुङो नोंल' गियाननि नङा बा बिराद गियाननि देखाय बिराद दुगामारा देखाय नाय बिदि नङा जेब्ला नोङो हमना ला मोनसे गाज्रि हुदा दङ नोङो जौ लोङो जौ लोंनाय हुदाखौ नोङो जुदि गुबुननि सिगाङाव खोन्थाया आं जौ लोङा सोरबा होदों नोंनो जौ सेरेब होदों आं जौ सेरेब गारबाय लोङा होननानै बुंना थायोब्ला नोंनि जुमाय सेरेब लोंनायनि हुदाया निस्सय जोबस्रांलांगोन दिनै नोङो बिरि सिगारेट सोबदों बिरि सिगारेटखौ नों बिरि सिगारेट सोबनो नामा होननानै जुदि सोरबा जासिनो आं बिरि सिगारेट सोबला होननायावनो नों जुदि बैसोरजों सोबा होननानै बुंनानै थाबाय थायोब्ला नोंनि निस्सय बेफोरबायदि बिरि सिगारेट सोबनाय सादा जानाय गाज्रि हुदा जियानो गाज्रि आखल बेफोरो निस्सय जोबलांगोन दा बेखौ नोंथांमोना मोनथिबाय नङा होमबा दा बेनो सोरबा हाग्रायाव रायलायनाय ससियेल मिडियायाव रायलायनाय न'खराव रायलायनाय नोंजों आंजों रायलायनाय गोबां फाराग दङ सोरबा डक्टरजों रायलायनाय सोरबा फोरोंगिरिजों रायलायनाय गोबां फाराग दङ सोरबा डक्टरजों नोङो माबा मोनसे गावनि सिक्रेट बाथ्राखौ नों डक्टरजों फोरमायोब्ला नों सासे मास्टारजों बे बाथ्राखौ सावरायनो हाया दा बेखौ जों गोबाङानो मिथिगौ नङा होमबा दा बेनो आंनि बाथ्रा जि जाबायसै गोरोन्थिया सोरनि नोंथांमोना एसे बिजिरनानै नायदो आरो बेफोरबायदि गाज्रि मिम्स बानायनायखौ बन्द खालाम इउटुबफोराव गाज्रि भिउस जेनेबा मोनगोन होननानै गाज्रि फट' गाज्रि भिडिअ गाज्रि राव बाहायनानै भिडिअ बानायनायखौ नोंथांमोना बन्द खालाम आरो गुबुन बिथिंजों बुंनानै बानाय गोबां बाथ्रा दङ जाय बाथ्राया मोनसे सोदोबखौनो मोननै मोनथाम बाहायनो हायो आरो जाय सोदोबखौ बाहायोब्ला नों आंहा बयबो नायनो हायो आरो नों आंहा गासिबो बुजियो एबा मान हानि जाया सनमान हानि जाया